जि क'क्राझाराव आसाम एसेम्ब्लिनि सेसनखौ लांनो नागिरदों बेखौ जों बरायो। बिनि खरसाफोरा आसाम सरकारनि जाजोबोब्ला मोजां। बिटिसिनिफ्राय जुदि बिथांमोना हेल्प लुबैयोब्ला फाइनान्सियेल हेल्प बा बिटिसिनिफ्राय जुदि माबा मोनसे पार्सन लानो नागिरोब्ला बा बिटिसिआबो बिसिम बानफानांगौ होनोब्ला बिटिसि ओनसोलाव बा बिटिआर ओनसोलनि जि जौगानाय फान्डखौ जुदि बेयाव बाहायनांगौब्ला बे जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव जागोन। मैया ससियेल मिडियानि गेजेरजों आसाम जि एसेम्ब्लिनि स्पिकार मानगोनां बिस्वजित दैमारि बिथाङा फोरमायनाय बादिब्ला गोजां बोथोरनि जि एसेम्ब्लि सेसन बेयो क'क्राझाराव बिथांमोना खुंगोन। दा बिथांमोननि बे थांखिखौ जों बरायो। बेनिफ्राय जों मिजिंथियो बर' रावा आसामनि लोगोआरि राव। दा आसाम एसेम्ब्लिनि जि सेसन गोजां बोथोरनि जि क'क्राझाराव बिथांमोना खुंगोन, बे एसेम्ब्लि सेसनखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम बर' रावाव जागायनानै जोबजासिम बर' रावावनो बिथांमोना जाहाथे खुंलाङो बेखौ जों मिजिंथियो। मानो होनोब्ला बर'आ स्टेट अफिसियेल लेंगुवेज जोंनाबो, जोंनि रावाबो आसाम सरकारा बेखौ गनायथि होदों। दा ओंखायनो जों आसा खालामो जिहेतु बे मोनसे जारिमिनारि जागोन आरो बर'नि उथुमै क'क्राझाराव बिथांमोना बे खुंनो थाखाय लादों। ओंखायनो जों मिजिंथियो बेयाव जाहाथे असमियाव जायामालासिनो जागायनायनिफ्राय जोबजासिम जाहाथे बर'आव जागोन। आरो बर' रावा जिहेतु लोगोआरि राव, आसामनि 126 जन MLA फोराबो बर' रावखौ जाहाथे बिथांमोनहा सोलोंगोन। आरो जोंनि भाषायाबो जिहेतु लोगोआरि राव, गुबुन गुबुन हारिफ्राबो जोंनि भाषाखौ बिथांमोना जाहाथे सोलोंनो थाखाय नाजागोन। जों जेरै बर'फ्रा दिसपुराव MLA जायोब्ला असमिया रोङाब्लाबो सोलोंनो थाखाय बाध्यता जायो। जों मिजिंथियो जिहेतु क'क्राझाराव जागोन एसेम्ब्लिया, बेयाव जाहाथे जागायनायनिफ्राय जोबजासिम बर'आव जाहाथे बिथांमोना सालायलांगोन। अब्ला जोंनि रावखौबो आसाम सरकारा मोनसे मान आरो मर्यादा होनाय जागोन। जों सम सम नुदों दिसपुराव जानाय जि एसेम्ब्लियाव जोंनि बर'नि माखासे MLA बिथांमोनहा बर'आव सोंथि सोंदों। दा बेखौ सोंथि सोंनाय आरो फिन होनाय मोननैबो जाहाथे बर'आव जाहाथे जायो क'क्राझाराव जि जानो गोनां एसेम्ब्लिया जि सेसना, बेखौ जों मिजिंथियो। बेनिफ्राय बे टेम्परारि। दा जोंनि बर'नि गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा गोदोनिफ्रायनो बुंबोबाय थानाय जों खोनादों जे गभर्नर भवना अकल दिसपुराव थायामालासिनो साब अफिस जाहाथे ट्राइबेल एरिया बर'नि एरियायावबो जाहाथे जायो। एसेम्ब्लिया जाहाथे दिसपुरावल' थानाय दिसपुरनिफ्राय क'क्राझाराव बिथांमोनहा बेखौ लाबोदों। दा बे नेक्स्ट जि सेसन बेयाव जों मिजिंथियो बर'नि थाखाय जाहाथे मोजां जाहाथे खौरां बे लाबोथों। अकल खुंनायनि नामाव खुंबा जानाय नङा, जाहाथे मोनसे हिस्ट'रिक थालांथों, जारिमिन मोनसे जानानै थाथों। आसाम सरकारा जोंखौ बिमा बाथुलजों नायबाय थायो। दा आसामजों बर'जों बेसे गोरोबगोन बे सरकारनि सायावबो मालाबा मालाबा निर्भर जायो। बिथांमोनहा जोंखौ बिमा बाथुलजों नोजोरजों नायबाय थादों आरो बिनि गोबां एग्जाम्पल दङ। बिथांमोनहा आलफाजों जेरैबायदि मान मर्यादा अनो बेखौ जों मेगन साया, नाथाय आसामाव जोंहाबो एखे मान मर्यादा मोननो नांगौ। दा ओंखायनो जों लुबैयो एकर्ड जाखांनायनि उनाव NDB बिथांमोनखौ जाहाथे मोजां खौरां आसाम सरकारा जाहाथे होयो आरो जोंखौबो जाहाथे एखे बिदा फंबायनि नोजोरजों जाहाथे बिथांमोनहा नायो। जोंहा गोबां जेंना दङ। जोंखौ जाय फोरोंबाय फोरोंगुरु बिथांमोनहा 15 बोसोर 20 बोसोर मास्टार मावनानै बिथांमोना गोबां दुखु जारलायाव दं। लोमजाबा टेब्लेट बायनो मुलि बायनो बिथांमोनाव फैसा थाया। जोंखौ फोरोंनाय फोरोंगुरु सार बिथांमोनहा गावनि फिसा हौवा फिसा हिन्जावखौ कलेजाव इउनिभारसिटियाव फोरोंनो थाखाय इक'नमिकेल आंखाल जानानै दङ। दा ओंखायनो बे भेन्सार स्कुलनि जेंना बा जोंहा सिमा बारायनाय बा जोंहा NDBनि जि जेंना बेफोरनि सोमोन्दै जाहाथे मोजां खौरां
आसाम सरकारा लाबोयो बेखौ जोङो मिजिंथिबाय आरो जुदि आसाम सरकारा जोंखौ बिमा बाथुलजों जुदि नोजोरजों नायोब्ला जोंहाबो गावनि हारिखौ रैखाथि होनो थाखाय बर'नि जेनेरेशना जोंबो जानजि खाफ्राखानाय भारत संबिधान जि आर्टिकल 2 and 3 जोंनो जि मोन्थाय होदों बेखौ जों जेरैखि जाया लाथारनो नांगोन दा ओंखायनो जों बेखौ जुजिनो नांगोन दा ओंखायनो जोंजों आसाम सरकारजों अनलायनाया आसाम सरकारनि सायाव सोनारगोन बिथांमोना जोंखौ बेसे अनो बेखौ आसाम सरकारनि सायाव सोनारगोन आरो जुदि बिथांमोना अनोब्ला थाबनो जाहाथे जोंनि राव हारिमु थुनलाइ जौगानायजों लोगोसे एनडिबिनि केस आरो जोंनि बर' बिजोंनि जेंना आरो जोंनि जि सिमा बे जेंनाखौ बिथांमोना थाबनो सलुसन खालामनानै होयो बेखौ जों मिजिंथिनाय थाबाय जोबथारनायाव जे क'क्राझाराव नेक्स्ट एसेम्बलि सेसन जागोन जागायनायनिफ्राय जोबजासिम बर'नि रावाव बेखौ जाहाथे खुंलाङो बेखौ जों मिजिंथिनाय थाबाय अब्ला बर'नि रावखौबो गनायथि होनाय जागोन अब्लासो गोरबो सिंनिफ्राय बर' रावाबो बे हायाव बे ओनसोलाव थांना थानांगौ अब्ला आसाम सरकारा बेखौ अननाय आरो मदद होनाय जागोन जों बेखौ मिजिंथिनाय थाबाय गोजोन्थों ट्राइबेल एरियायावबो जाहाथे साब सेक्रेटारियेट साब अफिस जाहाथे जायो आरो बेबायदि उदाहरन दङ महाराष्ट्रआव विदर्भा रायजो बिबाय थानाय ओनसोलाव नागपुराव दा महाराष्ट्र सरकारा गोलोम बोथोरनि एसेम्बलिखौ मुम्बाइआव खालामो गोजां बोथोरनि एसेम्बलिखौ नागपुराव खालामो बिथांमोनहा मुम्बाइआवबो दङ अफिस आरो नागपुरावबो दङ साब अफिस दा महाराष्ट्र सरकारा जुदि हादोंब्ला आसाम सरकाराबो बे टेम्परारि मामाखौ एसेम्बलिखौ लाङा मालासिनो जाहाथे पार्मानेन्ट मोनसे दिसपुरनि साब अफिस जाहाथे 6 सिडुल एरियायाव बा ट्राइबेल ओनसोलाव जोंनि बिटिसि ओनसोलाव जाहाथे बेखौ इस्टाब्लिश खालाम बिथांमोना लुयो होमबा पार्मानेन्ट बाव दोनखानाय जागोन अब्ला बाव गोजां बोथोरनि बा गोलोम बोथोरनि अबा मोनसे सेसनखौ बिथांमोना लांबाय थानो हागोन बा लाबोबाय थानो हागोन बिनिफ्राय गभर्नर अफिसखौ जोंनि गेदेमा दैदेनगिरि बर'नि दैदेनगिरिफोरा गोबां मेल मिटिङाव बुंबोबाय थादों जे गभर्नर अफिसा मानो दिसपुरावल' थानो नांगौ साब अफिस जोंनि ट्राइबेल ओनसोलावबो नांगौ होननानै दा इन्डियानि प्रेसिडेन्ट जाय इन्डियानि प्रेसिडेन्ट अफिसा राष्ट्रपति भवना दङ दिल्लीयाव नाथाय साब अफिस हायद्राबादाव दङ राष्ट्रपति निलायाम बलराम अफिस होनो दा बे तेलुगु भाषायाव जानांगौ गावसिनि तेलुगु भाषायाव दा इन्डियानिनो प्रेसिडेन्टनि साब अफिसखौ हायद्राबादाव दङ दा बिथांमोनहा मा भाषायाव हयथ' तेलुगु भाषायाव दोनदोंदां दा ओंखायनो जोंबो लुबैयो जे जोंनि गभर्नर अफिसा अकल दिसपुराव जाया मालासिनो ट्राइबेल ओनसोलावबो गभर्नरनि अफिसा साब अफिस जाथों गुवाहाटीनि दिसपुर अफिसा 6 सिडुल एरिया ट्राइबेल एरियायावबो साब अफिस जाथों आरो अबा मोनसे सेसनखौ लांथों बेनिफ्राय जि क'क्राझाराव आसाम एसेम्बलिनि सेसनखौ लांनो नागिरदों बेखौ जों बरायो बिनि खरसाफोरा आसाम सरकारनि जाजोबोब्ला मोजां बिटिसिनिफ्राय जुदि बिथांमोना हेल्प लुबैयोब्ला फाइनान्सियेलि हेल्प बा बिटिसिनिफ्राय जुदि माबा मोनसे पार्सन लानो नागिरोब्ला बा बिटिसिआबो बिसिम बानफानांगौ होनोब्ला बिटिसि ओनसोलाव बा बिटिआर ओनसोलनि जि जौगानाय फान्डखौ जुदि बेयाव बाहायनांगौब्ला बे जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव जागोन